गावनि गोसोखौ माब्लाबाबो दासिफाय। सोर मा मिथिगौ नोंनि बादि जिउआव गुबुन मानसिफोरनि सिमाङाबो गोबां नारसिननायनि गेजेरजोंसो जाफुंसारो। जायनि गोसोआ सिंनिफ्राय बायफ्लेलाङो, गावनि जिउखौ इसिबां बेसेन गैयै दाखालाम। सोरबा सासे सानै मानसिफोराबो नोंनि जिउजों गेलेलांनो हागौ, नाथाय आं मिथिगौ आंबो सासे सुबुं। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खिन्थाहर, आरो जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोननो हानाय बादि।